हर घर तिरंगा बे आयदाखौ लानानै मसलपुर जिल्ला इउपिपिएल राजखान्थि दोलोआबो सांग्रांथि खालामनो दिनै मसलपुर हानजा सुरदों। आजादी का अमृत महोत्सव आरो हादरनि 75थि उदांस्रि सानजों लोब्बा लानानै गाहाय मन्थ्रिया नखर नखर माहारिनि फिरफिला बिरहोनो खावलायनायखौ लानानै गुबुन गुबुन दोलो आफादफोरा रायजोनि गेजेराव सांग्रांथि लाबोनो बायदि हाबाफारि लानाय बायदिनो मसलपुर जिल्ला इउपिपिएलआबो दिनै रायजोनि गेजेराव नखर नखर माहारिनि फिरफिलाखौ 13 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम बिरहोनांगौखौ लानानै मोनसे सांग्रांथि हानजा सुरनाय हाबाफारि लायो। बे हानजा सुरनाय हाबाफारियाव मसलपुर जिल्ला इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे मिरु इउपिपिएलनि लेङाइ आफादगिरि डक्टर दीपक कुमार बसुमतारी, एम राकेश ब्रह्म, एमसिले मन्टु बर' आरो मसलपुर जिल्ला इउपिपिएलनि बेन्दोङाव थानाय मोनब्रै ब्लकनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे दोलोनि मावथि बिथांमोनहा मख'जाथावदि बे हानजा सुरनायनि जागायनायखौ फ्लेग अफ खालामनानै एम राकेश ब्रह्मआ बुङोदि गाहाय मन्थ्रिनि नरेन्द्र मदिनि दैदेननायावनो भारत हादरनि जौगानाया गोदान महर मोन्दों आरो बिथांनि खावलायनायखौ जों मान होनांगौ आरो बयबो नखर नखर माहारिनि फिरफिलाखौ बिरहोनांगौ होननानै बयखौबो खावलायो। আজি এটা ইতিহাস এটা ৰচিবলৈ আমি গৈ আহিছোঁ কাৰণ 15 আগষ্টত ভাৰতৰ এটা নতুন এটা ৰূপ ল'বলৈ গৈছে। আমাৰ ভাৰতৰ প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াই যি এটা মানে সপোন যি মানে পুৰা ভাৰততে মানে ঘৰে ঘৰে তিৰংগা লেহৰাৰ এটা যি সপোন সেইটো আমি বাস্তৱ ৰূপ দিবলৈ গৈ আছোঁ আৰু কি মানে আজি আমি মসলপুৰ ডিষ্ট্ৰিক্ট হিচাপে আমি এই কাৰ্যসূচীটো লোৱা হৈছে। আমাৰ খকলাবাৰী সমষ্টিৰ আমাৰ এমচিএলএ ডাঙৰীয়া আছে, লগতে আমাৰ ইউপিপিএলৰ ভাইচ প্ৰেচিডেণ্ট চেণ্ট্ৰেলৰ আমাৰ দীপক বসুমতাৰী ডাঙৰীয়া আছে আৰু লগতে আমাৰ 4টা ব্লকৰ সভাপতি সম্পাদক লগতে বিভিন্ন উইংছৰ সেক্ৰেটাৰী প্ৰেচিডেণ্টসকল ইয়াত উপস্থিত আছে। আমি আজি মসলপুৰ ডিষ্ট্ৰিক্ট হৈ পেলাই এটা ধুনীয়া এটা এৱাৰনেছ এটা ঘৰ ঘৰ তিৰংগাৰ যি এটা এৱাৰনেছ সেই এৱাৰনেছখন দিবলৈ গৈছোঁ আৰু ৰাইজক সেইটোৱে আহ্বান জনাম যে ভাৰত এটা নতুন এটা দেশৰ পাৰে মানে গতি লৈ আছে, নতুন এটা ইতিহাস মানে আমাৰ ভাৰত দেশে ল'বলৈ গৈ আছে। গতিকে ৰাইজ আমাৰ যি মানে এই ঘৰে ঘৰে যি তিৰংগা লেহৰোৱা যি এটা মানে সপোন এই সপোনটো যাতে বাস্তৱ ৰূপ দিব, সকলোৱে যেন মানে এটা তিৰংগা ঘৰৰ সন্মুখত যেন মানে মানে আলুৱাই পেলাই নিজকে ভাৰতীয় বুলি এটা মানে শ্ৰদ্ধাৰে এটা পৰিচয় দিয়ে তাৰ মোৰ কামনা থাকিল আৰু কি। বাইক অনसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। क'क्राझार जिडी र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों धामाका स्पेशल अफार। खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन। 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना, पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन। बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट। बाइगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन। गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया, खालि फट' गांसे, पेन कार्ड, आधार कार्ड, भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 8473883986 03661270550 9957644326 आव फन खालाम।